बेयो जाबाय सानसेयारि बड'सा खौरांलाइनि थांनाय 7 फेब्रुआरिनि बिसान। बै बिसाननि थुनलाइयारि आयदायाव सोर सोरनि लिरथिया सेबखांजादों बेखौ फोरमायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। गिबियावनो बयनिसिमबो गुरैयै खावलायहरनायदि सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव अराय नोंथांनि बेसेन बहरा लिरथिखौ दैथायहरबाय था, लोगोसेनो अनसायलांबाय था। बेयो जाबाय सानसेयारि बड'सा खौरांलाइनि थांनाय 7 फेब्रुआरिनि बिसान। बै बिसाननि थुनलाइयारि आयदायाव सोर सोरनि लिरथिया सेबखांजादों बेखौ फोरमायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। गोदान दिल्लीनि हेमन्त स्वर्गियारिनि गोदान जुलि, गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि कुणाल राज बर'नि हाइब्रिद मुंनि मुंसे गोदान जोलै, उदालगुरिनि जयसिं बसुमतारिनि गोरबोसे मिजिं लानानै, बाक्सानि रैदोम बर'नि जों गोदो बड'लेण्ड सोमावसारनाय बिलियाव, उदालगुरिनि निजोम बर'नि नोजोरनि आन्दोआव सिमां रनसायना, बाक्सानि सबिराम बर'नि सिलिंखार खालामजानायनि दुखु दाखानि गोरबोखौ मोनदांगोन आरो बिरखां मुसाहारिनि राजानि मोदै खन्थाइया सेबखांजादों।